अराय सानखांनाय बर' हारिनि सान्थौ सानस्रिजों अरायबो बिथाङा सानोमोन हिसाबै बिथाङानो गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे समाव 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गिबि खेबनि थाखाय दानाय जादोंमोन। बे दानाय समाव बिथांखौनो गिबिसिन आफादगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै बिबान होनाय जादोंमोन आरो बिथांजों लोगोसे कनकेश्वर नार्जारी बिथांखौ गाहाय नेहाथारनि बिबान होनाय जादोंमोन। दा बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलिया। बिथाङा जोंखौ नागारनानै सोरगोबासि जाबाय आरो दिनैनि बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबो जाहाथे बिथाङा सोरगोआव थानानै थांना थानाय बर' फिसाफोरखौ आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दालाय दख'रा जिल्ला आरो मिरुनि गासैबो बिबानगिरिफोरखौ इयुन जोलैखौ बिथाङा अराय आशीर्बाद हरगोन, गोहो बोलो हरगोन आरो बिथाङा जि सान्थौ आरो सानस्रिजों बर' हारिनि थाखाय हाबा मावनानै गालांबाय, बे हाबा मावना गालांनाय बिथिंखौ लानानै जाहाथे गोदान जोलैया अरायबो बर' हारिनि थामोनथा रैखाथि, बर' हारिनि सेल्फ डिटारमिनेसनखौ लानानै बा जोंनि जेंना जेंसि, जोंनि जि अभाब अभियोग दङ, बर' हारिया आरो जौगाबावनो गोनां दङ, सोलोंथाइ बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, राजखान्थि अधिकारनि बिथिङावनो जा बा समाज बेबस्थाखौ जों थिग खालामनांगौ दङ आरो जोंनि जिखिनि समाजारि जिखिनि जेंना बा थांना थानायनि जि जेंना, इयुथ्सनि जि प्रब्लेम, आनइमप्लयमेन्टनि प्रब्लेम दङ, बे गासैबो बिथिंखौ लानानै जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावलांनो हायो आरो बिथाङा जोंखौ अराय बोर सारस्रिहरो। बिथाङा थांना थानाय समाव जिखिनि हाबा मावलांबाय, थुनलाइ बिथिङाव थुनलाइ सोरजिलांबाय, थुनलाइ आफादनिबो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिनि मिरुनि बिबानगिरि जादों। लोगोसेनो दुलाराय बाथौ गौथुमनिबो बिथाङा मिरुनि बिबानगिरि हिसाबै खामानि मावदों। थांना थानाय समाव बिथाङा सोलोंथाइजों बा समाजजों लोब्बा थानाय बा हारिजों लोब्बा थानाय गासैबो बिथिंखौ बिथाङा हाबा मावलांनानै गालांदों। दा बेखायनो बर' हारिया अराय बिथांनि हाबा मावनायखौ लानानै गोसोखांनांगोन, गोजोर खालामनानै लाखिनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा गोथार फिरफिलानि सिङाव थानानै जोङो बानेश्वर बसुमतारी मुगानि आगदारि बिथाङा जिखिनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपलखौ लानानै हाबा मावनानै गालांबाय आरो बिथाङा जोंनो जिखिनि लामा दिन्थिनानै गालांबाय, बे गासैबो हाबा मावनाय, लामा दिन्थिनाय आरो बिथांनि जातीयताबादि जि सिन्ता, माहारिबादनि जि सिन्ता, बे सिन्ताखौ लानानै गोथार फिरफिलानि सिङाव जोङो जेब्लाबो आगान सुरगोन, हाबा मावलांगोन। बर' हारिनि खौसेथिनि थाखाय, थांना थानायनि थाखाय, बर' हारिया जाहाथे खुनु कारनाव रावनिबो आथिं सिङाव जाहाथे रायजो जानाङा, रावनिबो आथिं सिङाव जाहाथे थांना थानाङा। बर' हारिया उदां मोनसे हारि, उदां हारि हिसाबै जोङो उदाङै थांना थानो थाखाय जोंहा जि अधिकार दङ, जोंहा जि हारि दङ, जोंहा हा हुनि जिखिनि अधिकार दङ, राजखान्थिक अधिकारनिफ्राय लानानै राव थुनलाइनिफ्राय लानानै जोंनि जिखिनि हारिमु, जानाय लोंनाय, थांना थानाय जिखिनि समाज बेबस्था दङ, जोङो मजबुत हारि हिसाबै, गेरेमसा हारि हिसाबै गायसननो थाखाय जिखिनि हाबा मावनानै गालांबाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों बर' हारि गेरेमसा दानायनि थाखाय जिखिनि मोन्थोर होनानै गालांबाय, बे गासैबो मोन्थोर आरो मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि जिखिनि हाबा मावना गालांनाय, बेखौ जों अराय गोजोर खालामगोन, गोथां खालामना लाखिगोन आरो बिश्व दरबाराव बिथांनि हाबा मावनाय, बिथांनि लिरनानै गालांनाय, बिथाङा सोरजिनानै गालांनाय गासैबो बिथिंखौ जाहाथे जोङो पाब्लिस खालामनो हायो, फोरमायनो हायो, जोङो जाहाथे बेखौ एक्सपानसन खालामनो हायो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जों गासैबो नेसेसारि इनिसियेटिभखौ जोङो लागोन आरो बेखायनो दिनैनि बे समा गोथार सम आरो दिनै बयबो दख'रा जिल्ला आरो दालाय आरो दिनै मिरु आफादा कभिड प्रट'कलखौ मेनटेन खालामनानै नैबे कर'ना भाइरासनि समावबो बिथांनि जोनोम सानखौ जोङो खोब गाजा गोमजायै मोनसे गोग्गाथाव सान हिसाबै जोङो बेखौ फालिदों बा खुंफुंदों। आच्चा सार, मैयादि BPF हान्जानि मावथिफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव हाबनानै गुन्दागुरि बा सियार बुफायनानै गालांबाय, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? दुलाराय बर' फरायसा आफादनि बिखायाव गोबां खेब गुलि फैदों, गोबां खेब अयथासार बे सरकारनि बा प्रसासननि गादबनाय, गाख्रेबनाय, नाख्रेबनाय, लावथि बाहोनायानो होन बा गाव हारिनि गेजेरावबो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि लामा हान्थिनाय समाव गावनि ट्रेकजों, गावनि प्रिन्सिपाल आइडिय'लजिजों रल रेसपन्सिबिलिटिखौ बियार खालामना हाबा मावनाय समाव जोंनि मावथिफोरनि सायाव बा जोंनि मावफुलियाव गाव हारिनि गेजेरावनो माखासे बेरेखा सानग्रा, हेंथा सानग्रा बा समाज बेरेखा हाबा मावग्रा मानसिफोरा जोंनि सायाव दुम दाखाल खालामनाया बे गोदान बाथ्रा नङा।
नाथाय जोङो स्पष्टबादि जोङो स्पष्टयै बुंबोदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय जातिनि इन्ट्रेस्टआव जों जेब्लाबो गसंथागोन जोङो माब्लाबाबो फावसायनाय गिनाय बा खारखुमानानै थानायनि बाथ्रा गैया मैयानि दि बरमा आनसलिक अफिसनि जि जाथाय बे जाथाया सोरबा सेल्फ इन्ट्रेस्टेड नेस्थ' सार्थ बा दादागिरि गुन्दागिरि खालामग्रा सानैसो जौ फाग्ला मानसिफ्रा बे अफिसाव हाबनानै जोंनि आनसलिकनि आरो जिल्लानि दैदेनगिरिफोर थाबाय थानाय समावनो बिथांमोना तर्क खालामनानै सियार बुफायनाय आरो जोंखौ दाबि धमखि खालामनाय जे खामानि बे खामानिया जाबाय जंगल राजनि खामानि खारन 17 बोसोराव बे जंगल राज सोलिदों बेयाव अपसासन सोलिदों बेयाव दुर्निति सोलिदों बेयाव दादागिरिनि डिक्टेटरशिपनि सरकार सोलिदों आरो बे दादागिरि डिक्टेटरशिप जंगल राज बेखौ परिबर्तन लुबैनानै बेखौ गैया खालामनानै दिनै मोनसे सुशासन गुड गभार्नेन्स गुड एडमिनिस्ट्रेशन मोजां लिडार मोजां दैदेनगिरि गियानि दैदेनगिरि आरो बेयाव माने करापसन फ्रि मोनसे प्रशासन रायजोनि सरकार रायजोनि माने सान्तिनि सरकार आरो रायजो राजाया लुबैनाय बायदि जौगानायनि थाखाय सरकार बयबो लुबैदों आरो बेखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबाया जुदि टारगेट खालामदोंबा सोरबाया जुदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ धमखि होनानै बेखौ माने बुख्रुब बुसि खालामनानै अफिस एटाक खालामनानै सिगि सग' खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ गादबना दोननो हागोन होननानै सानदोंबा बेबायदि सक्तिया थांनाय 50 बोसोराव 1967नि उनाव बा 1987 मायथाइनि उनाव जे समाव बड'लेण्ड सोमावसारनाया जादोंमोन बेबायदि गोबां सक्ति फैदों गोबां सक्तिया गैया जालांदों हारसिंनो गोमोरलांदों आरो बे सक्तिफोरा माने लास्टआव बिसोरो जेननां गोनां जादों दा बेखायनो आं सानो बेबायदि सक्तिया दुलाराय बर' फरायसा आफादनि खाथियाव जेबो गोहोम खोख्लैनो हाया जोङो बेखौ गिनानै थानायनि बाथ्रा गैया जायफोर बेक्तिया बे खामानिखौ मावदों बेयाव असि दङ एसपि दङ डिएसपि दङ बा बिटिआरनि आइजिपि दङ स्टेटनि ल' एन्ड अर्डारनि आइजिपि दङ आसाम सरकारनि चिफ मिनिस्टारा हम डिपार्टमेन्टनि माने बिबानाव दङ आसामनि डिजिपि दङ जों आपिल खालामदों मैयानो आरो बिनि सायाव एफआइआर होनाय जादों जाय बिथांमोना बे खामानियाव इनभल्भ बेयाव भिडिअ फुटेज दङ बेयाव टटेल माने बिनि माने जिखिनि डकुमेन्ट बेखौ लानानै बिथांमोनखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ आरो एरेस्ट खालामनानै आयेन बायदि बिथांमोनखौ जेलाव हरनांगौ आरो नङाब्ला फैबाय थानाय समाव मैया जोङो 24 आवारनि टाइम होदोंमोन एसपि बिथांनो बा असि बिथांमोननो दिनैसिमबो जों मिथियाखै जे बिथांखौ हमदोंना हमाखै बिथांमोनखौ जोङो गाबोननि गेजेराव जुदि बिथांमोननि सायाव जुदि स्ट्रिक्ट एक्सन जुदि जायाब्ला गाबोनो जोङो जिल्ला कमिटिया बाक्सा जिल्ला कमिटिया बिनि सायाव मोनसे स्ट्रं धरना हाबाफारि लानाय जागोन आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव मा जोङो खामानि मावनांगौ जोङो रावखौबो हिंसा खालामनो लुबैया रावनि सायाव मोनसे स्ट्रं धरना हाबाफारि लानाय जागोन आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव मा जोङो खामानि मावनांगौ जोङो रावखौबो हिंसा खालामनो लुबैया रावनिबो सायाव जोङो गादबनो लुबैया हिंसानि माने बिनिमयाव जों हिंसा मालाबाबो लुबैया जों हिंसाजों आयेन बायदियै लिगेल बायदियै लेन्ड अफ दा ल'आव जि दङ जाय माने हिंसा खालामो जाय सोरनिबा सायाव गाग्लोबो सोरखौबा आक्रमण खालायो बिनि थाखाय जि आयेन दं बे आयेन बायदियै बेखौ बेबस्था लानांगौ होननानै जों प्रसासनखौ बुंदों दा बेखायनो बेबायदि जंगल राजनि जि माने जि निति बे नितिया दिनै जोबनो थांगासिनो दङ आरो बे जोबगोनखौ मिथिनानै फ्रास्ट्रेसनाव भुगिनानै बा बिथांमोना माने फियार साइक'सिस जानानै बिथांमोना गावसोरखौनो माने गावसोरनि आथिङाव जे हा गैला गावसोरनि उनाव जे रायजो राजा गैलिया बेखौ मिथिनानै दिनै बिथांमोना एबसुखौ टारगेट खालामना लादों पलिटिक्सआ पार्टिजों पार्टि जायो पार्टिजों पार्टि डिबेट जायो पार्टिजों पार्टि आर्गुमेन्ट जायो आरो जाय पार्टिनि नितिया आदर्शआ मोजां जाय पार्टिया रायजो राजानि एजेन्डा लानानै आवगायदों बे हान्जाखौ रायजो राजाफ्रा अट'मेटिकेलि बजबगोन रायजो राजाया बे हान्जानि उन दिनै लोब लोब ओंखारदों परिबर्तननि थाखाय सान्तिनि थाखाय बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्टेसननि थाखाय जाय हान्जानियाव खुनु एजेन्डा गैया जाय हान्जाया 17 बोसोर जंगल राज सालायबाय बे पार्टिजों दिनै मानसि गैलिया आरो बे पार्टिनि जिखिनि बागा नेता दङमोन बे नेताफोरा दिनै सोरबा UPPLआव फैबाय सोरबा BJPजों थांनो दिनै लामा लादों आरो गोबां मानसिफ्रानो माने इन्टारनेल माने पार्टि कन्ट्रलाव बिसोरो जेंनायाव गोग्लैनानै दङ दा बिथांमोना जिहेतु खर' दैखांनो हानाय जेबो जायगायानो गैलिया बेबायदि समाव बिथांमोना मोनसे जातीय आफादनि अफिसखौ जि आक्रमण खालामनाय बे बर' हारिखौ आक्रमण खालामनाय बर' हारिनि गोथार मोनसे संगठनखौ आक्रमण खालामनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जि आक्रमण बे आक्रमणा गोरलै आक्रमण नङा आरो बेबायदि मानसिखौ
साधारन मानसिया मालाबाबो साननो हाया बे जाबाय सोरजोंबा गाइडेड सोरनिबा डिक्टेसनाव सोलिनाय बा जौजों जुवाजों जाय बेस्थ' जानानै थायो जाय एन्टि ससियेल एलिमेन्टआव बेस्थ' जानानै थायो बैबायदि मानसियासो बेबायदि हाबाफारिखौ साननो हायो दा बेखायनो सोरनिबा इन्डिभिजुवेल बा सोरनिबा माने बेक्तिगत सार्थनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो गैया आरो बै बेक्तिगत सार्थनि थाखाय जायफोरा एबसुनि अफिसखौ आक्रमण खालामदों बिथांमोना माने जोंनि आफादनि जि स्टेन्ड जों जे गोलाव सम 50 बोसोराव जि सोमावसारनायखौ गणतान्त्रिक भाबै लाबोबाय गणतान्त्रिक भाबै जों डिसिसन लाबोदों रल आरो रेसपन्सिबिलिटि बियार खालामदों जातिनि थाखाय बिनि सिगाङाव बा बिनि खाथियाव बे सक्तिया मालाबाबो थावरिनो हाबोआखै इयुनावबो हानाय नङा दिनैबो हानाय नङा दा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ एक्सन लानांगौ आरो जों पुलिसखौ बेखौनो जोङो दाबि होदों।